खुलुमबाय थारैनो नैबे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खाग्राबारि जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि जि गेवलां गेलेग्रा फोथार आरो बे गेवलां गेलेग्रा फोथारावनो जिथु थांनाय गोलाव समनिफ्राय खाग्राबारि गेलेमु गौथुमा आरो बेजों लोगोसे जिथु खाग्राबारि दखरा आबसुनि जि मददथियाव जि अन्थाइगोरा जि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप जि बुलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ बेयाव लाबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो देग्लायबो जिथु खुंगा 23थि जि भारतनां अन्थाइगोरा जि बड'सा काप जि सनानि जिथु बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनाया नैबे समाव नैबे फोथाराव जि दान्दिसेनि उनावनो जानो थांगासिनो दङ आरो दिनैनिफ्रायनो जिथु सानथामनि आबुं हाबाफारिजों बे हाबाफारिया बेयाव जागोन आरो थारैनो आं बे समाव मिथिनो नाजानाय जिथु बे समाव आंजों लोगोसे दङ नैबे खाग्राबारि गेलेमु गौथुमनि जिथु आफादगिरि बिथाङानो आंजों लोगोसे दङ आरो दिनैनि जिथु गोथार बे फिरफिलाखौ बिथाङानो जिथु थांनाय बावैसो सिगाङाव जिथु बिर होबाय आरो बिथांनिफ्रायनो आङो नैबे हाबाफारिजों जि लोब्बा लाखिनानै बिथांनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा मिथिनो होननानै थांनि जिथु दिनैनिफ्राय जागायबाय जि भारतनां जि बुलुर बादायलायनाय अन्थाइगोरा बड'सानि मुङाव जिथु नोंथांमोना थांनाय गोलाव समनिफ्रायनो होबोबाय थादों देग्लाय माबायदि खुंफुङो जोङो बोसोरफ्रोमबो जोङो रायजो राजानि मदद आरो आथिखालनि जि खुंथाय फैया मानो बिटिसिनि जोङो बे खुंथायनि हेफाजाबजोंनो जोङो खाग्राबारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों जोङो बोसोरफ्रोमबो जोङो गाजा गोमजायै खुंबोगासिनो दङ मानो होनब्ला अन्थाइगोरा बड'साया सासे बिरमोन जोंनि बर' हारिनि बिथाङा बै समनि बिएलटि हानजानि बिथाङानो गायसनगिरि बिथाङा गिबिसिन मुंख्लं आरो बिथांनि जि मुं बेखौ जोङो अरायथा खालामनो थाखाय बिथांनि जि जिउ बावनायखौ जोङो अरायसम जोङो मुलुग दरबारावनो जोङो अरायसम जोङो सिनायथि होनो थाखाय जों बिथाङा मानो थाखाय जिउ बावदोंमोन जोङो बेखौ अरायसम जोङो गोजोर लाखिनो थाखायनो जोङो नैबे जि बुलुर बादायलायनाय जोङो बेखौ होबोगासिनो दङ आरो थांनाय नैबे बे बुलुर बादायलायनाय बेखौ गोदोनि जे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना खुंबोयै देग्लाय 23 बोसोराव बेखौ दिनै लाबोबाय आरो दिनैनि जेनेरेसना अबा जोङो दिनै बे बुलुर बादायलायनायखौ जोङो खुंफुंनो थाखाय जोङो मोनसे जोङो बेखौ सुबिदा मोनदों आरो जोङो मिजिंथिदों नैबे जि बुलुर बादायलायनाय जोङो बेखौ खोब गाजा गोमजायै जोङो खुंनो थाखाय जोङो दिनै साखाफारा जानानै दङ देग्लायनि जिथु नैबे बुलुर बादायलायनायाव मोनबेसे हान्जाया बाहागो लागोन आरो गाहायै बेयाव जों मिथिनायाव जिथु बे भारत हादरनाङारि बेयाव भारत हादरनि मा थावनिनिफ्राय बेयाव बादायनायाव फैगोन जोङो नैबे जि बुलुर बादायलायनाय जोङो थांनाय समफोरावबो जोङो 8 हानजाखौ लानानै जोङो बादायहोदों आरो भारतनां अल इन्डिया अन्थाइगोरा बड'सा गल्ड काप भलिबल टुर्नामेन्ट बे बिमुंजों जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बेखौ बादायलायनायखौ होबोदों आरो देग्लाय जोङो माखासे सुबिदा आरो उसुबिदाखौ नायनानै जोङो गुबुन रायजोनिफ्राय जोङो मोनबा जोङो हानजाखौ जोङो हांख्रायदों बेवहाय गुजरात बाहागो लाफैगोन हारियाना बाहागो लागोन इउपि वारियर्स होननाय मोनसे हानजा बाहागो लागोन आरो वेस्ट बेंगल आरो मणिपुर आरो आसामनि मोनथाम हानजा आसाम पुलिस एससिबि आरो जोंनि ओनसोलनि मोनसे हानजा खाग्राबारि भलिबल टीम गासै 8 हानजाया बेवहाय बाहागो लागोन आरो नैबे बादायलायनायखौ जोङो थांनाय समफोराव जोङो माखासे उसुबिदाखौ नायनानै जोङो साननैनि हाबाफोरजों जों खुंदोंमोन आरो बेखौ देग्लाय बोथोरा खोब गुसु जानाय लेखायै जोङो साननैयाव खुङोब्ला जोङो हर थौजासिम जोङो होनो गोनां जायो आरो बे लेखायै जोङो देग्लाय सानथाम 7, 8, 9 7, 8, 9 बे सानथामनि हाबाफारिजों जों खुंफुंगोन आरो दिनै मोनाबिलिनि 4 रिंगा बे 4 रिंगायाव जोङो नैबे बुलुर बादायलायनाय जि हाबाफारि जोङो बेखौ बेखेवगोन बेखेवनायनि गेजेरजों जोंनि जि बुलुर बादायलायनाय बे 23थि जि बुलुर बादायलायनाय बियो दिनैनिफ्राय जागायगोन फैयै दिनै गोलाव बोसोराव आगान होफैबाय बा दिनैनि दिनाव जिथु 23 बोसोराव आगान होफैबाय रायजो राजाफोरनि अनसायनाया माबायदि बिरखौ बिर हिसाबैनो जोङो सिबिनांगोन बिरखौ जोङो सानफ्रोमबो सिगाङाव दोननानैनो जोङो बर' हारिया दिनै थांनानै दङ आरो जाय बिरफोरा दिनै गावबा गावनि लाइफखौनो सेक्रिफाइस खालामनानै हारिनि थाखाय बावबाय जों बिथांमोनखौ जोङो सानफ्रोमबो सनमान होयो आरो नैबे ओनसोलनि खाग्राबारि ओनसोलनि बा उदालगुरि ओनसोलनि बा साखाथि नांजाबना थानाय तामुलपुर जिल्ला गासै जिल्लानि जिखिनि रायजो राजाफोर दङ साखाथि फाखाथि थानाय रायजो राजाफोर दङ बिथांमोननि जि अनसायनाय बेयो खम जाबोआखै आरो खाग्राबारि ओनसोल हिसाबै जोंनियाव बिएलटिनि मार्टियार हिसाबै अन्थाइग्रायानो गिबि मुंख्लं जोंनि बिएलटि हिसाबै आरो अन्थाइग्राया जों खाग्राबारि ओनसोल हिसाबै गासै जोंनियाव 7 बिएलटि मार्टियार दङ दा गासैखौबो लानानै जोङो नैबे जे अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप बे 7 जिखिनि बिएलटिफोर दंबावो जों बिथांमोनखौबो समान अनार होनानैनो नैबे जि बुलुर बादायलायनायखौ जों होबोगासिनो दङ आरो बे लेखायैनो खाग्राबारि ओनसोल हिसाबै बा रायजो राजा हिसाबै नैबे जि बुलुर बादायलायनायखौ जि मोनसे
अनार होनांगौ जिबायदि सन्मान होनांगौ खोब लोब लोब सन्मान होनायखौ जोङो नुबोदों आरो थांनाय समफोरावबो बे बादायलायनायखौ खोब मैखोम भाबै लानानैनो जे बुलुर बादायलायनायखौ मोनसे सासे बिरनि मुं होनाय लेखायैनो जि अनसायनाय बे खम जाबोआखै आरो आङो मिजिंथिगोन खाग्राबारि ओनसोलजों लोगोसे उदालगुरि जिल्ला साखाथि फाखा थानाय तामुलपुर जिल्ला दङ सारा आसामाव जोङो नैबे जि बुलुर बादायलायनाय जों बेखौ मोनसे साबना हाबनानि गेजेरजों जोङो लांनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो जोङो बेखौ जोङो लांगासिनो दङ आरो बेनि थाखाय जोङो माखासे वेल अर्गानाइजेसनानो जा बा खुंथायानो जा जोङो बिथांमोननिफ्राय जे मोनसे सापर्ट जों बेखौबो मोजां भाबै जोङो दिनैसिम मोनगासिनो दङ। जों बे बाराव जों जुनिया मोनसे हाबाफारि नोंथांमोना लानायखौ जों नुनो मोन्दों बेनो जाहैबाय जिथु आसामनि जिथु हार्ट थ्रब जायखौ जों जुबिन दा होननानै बुङो बिथांनि मुसुखायावबो बिबार बावनाय हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनो। जुबिन दा बियो सारा आसामनिनो मोनसे बे सेन्टिमेन्ट जानानै दङ दिनै सारा आसामल' नङा सारा भारतआवनो मोनसे बियो सेन्टिमेन्ट जानानै दङ खारन जोङो जुबिन दानि जि मोनसे सावगारियाव दिनै बिबार बावनाय जि हाबाफारिखौ लादों बेयो जोङो 2008 मायथाइ जुबिन दाया नैबे जि अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप 2008 मायथाइयाव बिथाङा नैबे ग्राउन्डआव नैबे फिल्डआवनो बिथाङा आगान होफैदों आरो बेवहाय बिथाङा मेथाइ रोजाबफैदों आरो मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ मोनसे मोजां सिनायथि बिथाङा होदों खारन खाग्राबारि ओनसोलखौ होननानै बुङोब्ला दिनैसिमबो माखासे मानसिफ्रा सिनाया खिन्थु जुबिन दा फैनायनि उनाव खाग्राबारि हिसाबै गोबां मानसिफ्रा मिन्थिदों आरो बे लेखायैनो जोङो नैबे जि जुबिन दा जों बिथांखौ जोङो अरायसम जोङो बावगारनो हाया खारन जुबिन दाया सारा नर्थ इस्टनि सारा इण्डियानि बिथाङा सासे सिनायजानाय सासे बिथाङा मुंदांखा मेथाइ खनगिरिमोन आरो बिथांखौ लानानै जोङो नैबे बुलुर बादायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ सन्मान होनांगौनि जि मोनसे बिबान जोंनियाव दङ हिसाबै जोङो बिथांनि जि मुसुखा जों बिथांनि जि मुसुखायाव बिबार बा आलारि बाथि सावनानै जोङो बिथांखौ जि सन्मान जों बेखौ दिनै होनो थाखाय जोङो थि खालामदों। हाय नंगौ जिथु नैबे समाव जिथु दान्दिसे उनावनो जिथु बेयाव जानो थांगासिनो दङ जि 23थि जि भारतनां अन्थाइग्रा बड'सा जि सना काप बुलुर बादायलायनाय बे हाबाफारि बेयाव जागोन आरो बा दिनैनि सानावनो बेयाव बेखेवजागोन आरो जों बुंनांगोन जिथु नैबे बायदि हाबाफारिखौ लाबोबाय थानायनि गेजेरजों जिथु नैबे ओनसोलावबो गोबां गेलेनाय बिथिङाव दावगानायखौ जिथु नैबे दिनैनि सानाव जि खाग्राबारि जि गेलेमु गौथुमनि जि आफादगिरि बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बेजों लोगोसे देग्लायनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिथु जि आसामनि हार्ट थ्रब बा मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जि जुबिन गार्ड बे जुबिन गार्डनि मुसुखायाव जि बिबार बावनाय जि जुनिया भाबै बिथांमोना दिनैनि सानाव लानायखौ जोङो बेयाव समाव नुनो मोननाय जादों आरो जों बुंनांगोन जिथु थांनाय 2018 मायथाइयावनो जिथु नैबे खाग्राबारिनि नैबे फोथारावनो जि आसामनि जि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्डआ फैनानै बाहागो लाफैदोंखौबो बिथाङा दिनैनि सानाव रोखा फोरमायनानै होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थारैनो नैबे समाव आङो भिडिअ जानायजों लोगोसे बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारि।